Bigo tangol hati. Hai. Gopur मैदेर फैदों हो नै मैदेर नै जोंना गुमिया मैदेर नायनोबा नै मानैखाय नै मैदेर ओइ मानै मैदेर नै मैदेर मानसिफ्राबो जानो नायखादों नै ओइयाव दं नै मैदेर Arahan telah. Ayo kuna sa. Ayo. Halo. नै थालिर जाहोदों मोजाङैनो हो नुवाखै इयो मनजुआ नाय राखि थ'यो दे লাগিলে मालिकखौ दे दे थालिर लाबोदोंमोन थालिरखौनो जानो नागिराखै खाइ बोले गाली खाबो दिदियो भरे लाग्यो सामने के इतना बड़ो चिलर हाइट दे लाग देखि छाड़ा ना था लाती नहीं था কি করো তোটা খুগিয়া বলে খুগিয়া কই আগলে না খাবো না খাবো জেসে তো কই আগলে তুই আগলে জানে কি তুমি দাও ফটোটা নো আগু দিছে थांजालायलै मैदेरा थांसै हा सिगाङाव थांबा ओइ न'आव दंहैयो आयौ बाइकआ हनै आंना डिस्टार्ब खालामबायना Ayo. Nah, gue seneng muni ayo. Roto. Ang jauh lengan. Jauh lengan. Apa jauh lengan? Kaler begila na. Buah. नै थालिर माने फटो छिखालायखै नि नुवाखै दा Abra. Amatu beres. Ngapa ang buhon sih? Onne ni jero orang nan debre. Mana muda? Kiana. नामा मा नाम मुथिमाला ओ बिनि नामा बिना मुथिमाला आमा बिनालाय धर्माला मुथिमाला बाय बाय Baba. दे जाबाय दे थांनो बावलायो बाय बाय Hai, angkat. Orang bunuh gila saya. Ansel ya mau pusat kita ni. Hai.
मालिका नोंनो नामा बहा थांगोन बगाजुलि दे ओइ लायनो मालिका Ka tanggal hati. थांबाय नै ले थांबाय बाय बाय